Hello guys, खुलुमबाय गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर गोबावनि उनाव दिनैसो मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो लोगोफोर स' नोंथांमोना नायलांलायदो आं मा मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोननो शेयार खालामलांसै दसे नायलांलायदो लोगोफोर जोंहानि न' बोराय बेसेबा गोबाव जाबाय न'आनो नै ओंखारला नै बोरै जानानै दं पुरा नै बिल्डिंआ जोंहानि बिल्डिंआ माराम खाजोब्बाय लोगोफोर बेखौ आरो माला पुरा खालामनो हागोन खन जायाखैनो लोगोफोर थिं होनो हानायबा आराम जासिगौमोन थिंबो होनो हाला माराम खाजोब्बाय नै मा होनो बादामालि खाजोब्बाय लोगोफोर न'आ मा खालामनो उफाय गैया लोगोफोर बिदिनो गारनानै दोननांगौ जाबाय थाखा फैसाबो गैया नालाय नायनोसै माला हायो खायमा खायमा जाजोब्बाय लोगोफोर न'आहाय बिदिनो गारनानै दोनसोनाय जाबाय आरो गनायावबो बेसेबा टाइम लाखादो उपाय गैया लोगोफोर सानजौफुं जालायबाय नालाय सानजौफुनि संलायनांसिगोन नै बेदर एसे लानानै फैदो एवनोसै ओमफ्राय नै फुंनि ओंखाम ओंख्रिफोरानो दङ नै माबामोन मा होनो बिन एवनाय ओमफ्राय कबि भाजा दं मोनानि हरनिसो बावमोन बेनो दङ दिनै जोंहा जाग्राया गैया सानै साथामसोल' जागोन ओंखामबो लोंनोसै एसे एख' ओंखाम ओंख्रि संबाय थाया आङो बेदरखौल' एवनानै जानोसै बेफोरजोंनो लगायना जासिगोन लोगोफोर नै लोगोफोर चिकेन लिभार amaithu bikha लोगोफोर सानजौफुनि ओंखाम जाखांलायबाय आङो जानाय संनायखौ भिडिअखौ लाबाय थायासै लोगोफोर ओमफ्राय जाखांनानैसो नुजालायबाय लोगोफोर सानजौफुनि जाखांबाय ओमफ्राय जोंहा माबामोन ओंख्रिया मा होनो दहाय खिथाखादोंमोन आङो बेदर लाबोदोंमोन एसे ओमफ्राय बेखौनो एवनानै जाबाय ओंख्रि सङासै एख' बानायासै आङो बिदिनो बेदरखौनो एसे ग्रेभि बानायनानै बेजोंनो लगायनानै जाबाय लोगोफोर गोथावनो आरोना गोथाव जामारदोंमोन निजेनो संदों निजेनो गोथाव होना लादों ओमफ्राय नै लोगोफोर आं मा होनो अमा देखायनो नागिरदों आं दाखालि अमा गिदिर खिथिदोंमोन ना मोनसे सिगांनि भिडिअआवहाय फाननाय अमा गिदिरखौ फानबाय ना ओमफ्राय अमा फिसा दाखालि लाना फैदों लोगोफोर ओमफ्राय आं अमा फिसाखौ देखायनो नागिरदों अमा फिसाया दायो बाजाराव सोंनोनो हाया दामफोरा एसे अमा फिसा बायनो थांबा आरोना लोगोफोर दामफोरा बेसेबा गोबां गांबानि सिङावथ' मोनखायानोसै गांबानि जेसेबां हायो सायावसो जागोन आरो नै बेबो गांबानि सायावनो लोगोफोर गांबाबो नंद्राया आरो सायावबाव ओमफ्राय आं अमाखौ बारा साइज मोनासै लोगोफोर ओरैनोथ' मोदोमा एसे गुरैयानोमोन खुगाया गोलाव जाबाय आरोना मानसिफोराथ' एरगासिनो मालिक साइज खुगा होननानै आं बायदिनो आरोना लोगोफोर हाजियानो जादोलाय आरोना मालिकआसो लाना फैनाय नालाय ओमफ्राय बाजाराव आरो सिनायस्राया बेफारिफोराथ' ओरैबायदि गोलाव थिखांनानै खिथियो नालाय दिन्थियो माबायदि देखायो एख' सिनायस्राया माबायदि ओमफ्राय लाबोनानैसो मिथिफैयो न'आव माबायदि गेदेर फिसा ओमफ्राय बेखौबो लाबोनानैसो मिथिबाय आरोना लोगोफोर आन्दायजोबो माने बाजारावहाय आंथ' थांखायाखै थांनाया मालिकआ थांदोंमोन ओमफ्राय खुगाया फिसा खर'आ फिसा खुगा गोलाव मोनबोबाय ओमफ्राय माने आं आरो एसे खुगा गुसुं खर' गिदिर लाबो होन्दोंमोन बेफारिफोरा खर' गिदिरसो नागिरदों नालाय ओंखायनो आङो नै अमाया आदार नागिरदो दानिसो होखांबाय आरो आदार नागिरदो आदारखौलाय जायो जानाया जायै नङा फार्स्टआवबो लाबखालिबो जादो एसे ओरैनो गिदोंमोन आरोना गिबाबो माने जादो आरो एसे खायसेदि जाथारा नालाय ओमफ्राय इसोरथ' नै बोरायलायलांबाय दा देरनो रोङाखै लोगोफोरा खोमोन ब्रेव जाजोबना दङ अमा माखा नैबे मासे ओइथि मासे दं ओइ देरनो रोङाखै साननैसो मैगं मोनजाबाय थानानै ओमफ्राय मैगं गैयिनि आदारखौ जालायाखै ओमफ्राय मैयासो मैगं लानानै आरो संनानै दोनलायबाय मैगं मोनजानायखाय एसे थेब्रे जालायबाय आरो नङाबा आदारखौनो जायै जालायदोंमोन जे मानो ओंखामजों गोथाव लगायना होबाबो आदारखौनो जायाखै साननै सानथामसो जाबाय आरो जाथारिया ओमफ्राय नै मैयानिफ्राय एसे जालायबाय मैगं मोनजानायखाय होमबा नायदो लोगोफोर माबायदि नागिरो ना अमाफोराबो गोथाव मोनजाबाय थाबाथाय माने बेलेगखौ जानो बायो जेरै गोथाव मोनजायो ओरैनो गोथावखौ नागिरबाय थायो आरो बिसोरो मैगं जेरै मानसिफोराबो गोथाव मोनजाबा गोथाव नागिरो बेफोरबायदिनो ना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आङो नै बैग्रियाबो जा गोथावखाहाय मैया फोथारावनो मैगं खानो थांनाय भाजिनो लाबोफादोंमोन बैग्रिखौ
फोथारनिनो आरो बे बैग्रियाबो जा गोथावखा गोदै स्रेम स्रेम रोसि गोनांलाय ओमफ्राय आं मैया फैनानैबो जि जाफ्लांखाबाय गोथावथार आरो बैग्रिफोरा ओमफ्राय न' बैग्रिफोरासो बैग्रिया गोथावथार ओमफ्राय गथ'फोरा नुनानै जे जाखाबायहाय बेखौ खावसे जों लाबोनायखौ नुनानै गथ'फोराबो जानानै एसे फेसेमलायबाय नै जोंहानि फिसालायाथ' जा मुथा मुथा जाखाथारो बोरै जानो हायो दे आं बारा जासिनोबो हाया गोथाव आरोना लोगोफोर बैग्रिया ओमफ्राय जादों आंबो मैया जानानै हाथाय गेलायदो नै अमानिया आदारा नै आं भिडिअखौनो लायासै मैयायो दिनैसो आङो एसे गोबावबो जाबाय नालाय भिडिअखौनो होनोसै होननानै बानायबाय लोगोफोर मा खालामनो लोगोफोर खालु बिलु माबा बालुलु मोनजोबथ' बोथोराबो सफैलायबाय नालाय बालुलु बोथोरा ओंखायनो बालुलु मोनदों एकदम मा खालामगोन मा मागोन जादों आरोना दायोहाय ओमफ्राय दसे फ्रि टाइम मोनदो इयावनो आं भिडिअखौ बानायलायबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिबारफोराबो थुल्ला बाजोब्बायहाय थुल्ला जाजोबना दं नै बारग'जोब्बाय नालाय लेथ्रा जाजोब्बाय नै साफा खालामनो मोनाखै लोगोफोर बेबो गांसे हास'नानै होदो साफा खालामनो मोनाखै ओमफ्राय गोदान गायफिनांगौ लेथ्रा जाजोबनानै दं बे जायगाफोरानो रानसाव जिब गैया अखाबो गैया नालाय एथ रानसाव जाजोबबाय नै बाला गोजा एकदम आथिङानो बालादो अख्लाबजोबो लोगोफोर एकदम थांलाय फैलाय बालाया थांबायो नालाय अख्लाबजोबो आरोना आथिं सुबाबो लाब गैया सुनायखौनो सुबाय था दैबान जालायलाङो आथिङाबो ओमफ्राय नै जायगाफ्रा जि खरां जाजोबना दं नै दंफां माखा जिब गैया साइसथ' गैया जानानै दं अखाबो गैया हायाबो खरांथार नालाय अखा मोनबासो एसे जिब मोनसिगोन ओरैबायदि गोरान जाना दं लोगोफोर अखाथ' गैखाथारा दा सोरनिथिंबा अखा हादों नामा लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थाहरदो जोंथिं अखा गैया नालाय एकदम गोरान आरोना लोगोफोर नै नाय ओरैबायदि जाबोर जाथा एकदम गोरानथार जिब गैया नै रानसि थुल्ला आरोना लोगोफोर एकदम अखा गैयि बोथोर नालाय थुल्ला खाथार लोगोफोर जोंहा दाउफोराबो गैस्राला बेमारजों थैजोबनानै एकदम स्लिम बिमाबो गैया फिसाबो गैया मासेबो गैखाला लोगोफोर एकदम स्र' थैखाजोबदों आरोना दाउआलाय एसे दंसाबोमोन ओमफ्राय गैला दायो बेमाराव स्लिम ओमफ्राय अनलि फिसा माने गोरलैयावनो बिमाया थैजादों लोगोफोर नै बेमासेल' बे एसेबा बेमारनिफ्रायबो बोरैबा जादोंमोन बेमारनिफ्राय थांनानै थालांनाय बे मासेल' बिमा थैखांनानै फिसाया गासै 14थामोन लोगोफोर बेनि बिमानि फिसाया ओमफ्राय थैयै ओमफ्राय बिमा थैखांनानै 7थासो दंबावोमोन आरो बिमा थैखांनानै 7थासो दंबावोमोन लोगोफोर ओमफ्राय 7थानिफ्राय थैयै बे मासेया थालांबाय आरो जेने थैनाय ओमफ्राय बे मासेयानो थाबाय बिराद लाकि आरोना लोगोफोर बिराद मोजां जागोन थाबाथाय मासेनि मासे एकदम लाकि जागोन आरोना लोगोफोर बेयो जोख्लि जाबाथाय माने बिनिनो जोलै फेदेरनो हालायसिगोन आंहा बे मासेल' थांनानै दं बिराद लाकि लोगोफोर थानायबा हामसिगौमोन बेहाय बिराद मोजां मोनगौमोन आं थानायबाथाय गोरलैनिफ्राय एसे देरखांबाय लोगोफोर फिसाथारमोन नालाय गोरलैयावनो बिमाया थैदों नालाय ओमफ्राय एसे गांगुर जाखांबाय नालाय लोगोफोर माला बेलासे जालायबायानो आरोना नै जासि माखानै बिलाइ माखा सिरिजोबना दं जासि गोजा एकदम दायोथ' आरो एकदम एसे बार बारबानो सिरिजोबो बारबाबो बाराबाबो माने दायो बोथोरानो बिदि फागुन सैथोआव बिलाइ माखा सिरिज्र'जोबखायो आरोना बिराद जासि जायो सिलेखा फोराननाया लोगोफोर सिलेखा थेमायाव मा होनो संख्रि होनानै सोना दोनदां बिदिनो आरामसे ओमफ्राय बानायखांबाय आरोना सिगांबो माने बानायखांखाबाय आरोना लोगोफोर सिगांबो गोबां बानायखांखाबाय ओमफ्राय आङो बेखौ ओरैनो सिरिबाय थानायखाय नै दंफाङा बेनो संख्रि होनानै फोरानबाथाय जानो आराम जायो आरोना लोगोफोर गय जास्लायस्लाय सिलिखा जानाया साबसिन ओरैनो ओंखाम जाखांबाथाय खुगा बोरैबा मोनो नालाय ओमफ्राय सिलिखाखौनो जायो आङो ओमफ्राय बेखौनो संख्रि होनानै फोराननानै दोनदो न'आवनो दंखायो नालाय संख्रि होनानै फोरानबाथाय जानो गोथाव मोनो मानसिफोराबो जा जोंहानाव फैबाथाय सिलिखा गोजा जानो लुगैयो ओमफ्राय जोंहानि सिलिखाया फिसा नालाय गोथावबो नाङा दे लोगोफोर आङो बारा गोबाव बानायबाय थाला भिडिअखौहाय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरोना बाय